बेबायदि मानसिया सानसे जोनोम जायो सानसे थांफिननांगौ जाखायो दा बिनि थाखाय जेफोराखौ नायनो लुबैदोंमोन ना माथो लाबाव गोजोन्थों रायजोफोर बयनिसिमबो दिनैहाय आङो मोनसे क्लियारिफिकेसनखौ होनो सानदों नोंथांमोना बे इउट्र भिडिअ नुखाबाय माने दाख्लै आं आइनि लोमजानायखौ लानानै भिडिअ होदोंमोन बे भिडिअ होनायनि सायाव माखासे जोंनि फंबायना बिनानाव जायो बिथांमोना माने आइनि आधार कार्ड माबाखौ नायनो थिनदों आरोखि दा आधार कार्डजों बैसोजों मिलायहोनो हाया समावहाय इलेक्शन कार्डजोंसो बानायनाय नालाय माने इलेक्शन कार्डआव सोरबा गिदिर उन्दै बानायलाबायना हरनाय बे आधार कार्डजोंहाय जेबो माबा बैसोफोरखौ मिलायहोनो हाया आरोखि दा बिनि थाखायनो खावलायहरदों फंबाय बिनानाव जायहा कमेन्टजों सोंहरदोंमोन आं बेनि फिननायखौ उनाव होगासिनो दङ मानो होननानै बुंबा जा बेमार लोमजानानै दङ आइनि डाक्टार रिपर्ट बियो बबावबा दोनफ्लांदों होननानै बुंदों दा नागिरबाबो मोनाखै जेखि जाया आङो उननि आपडेटआव होगासिनो दङ दा आइयाबो लोमजानाया एसे गोब्राबैनो दङ दा बिनि लोमजानाया इसोरनि सायावसो दा उनाव मिथिसिगोन लोगोफोर आरो गाइस जेखि जाया आं मोजाङै डिटेल्सखौ बख'नानै नोंथांमोननो फोरमायहरगासिनो दं नोंथांमोना बे भिडिअनि सायावनो नुलांगोन आंनि बे भिडिअनि माबायावनो आं देखायहरगासिनो दङ उनाव दा बेखौनो बुंदों आरो माखासे बुंदों फंबायना बिदा जायो जेखि जाया आं बुंहरबाय बिथाङाबो कमेन्टआव लिरदों आं नामखौ होनलायला जेखि जाया जायगाखौ सोंहरदों जायगाखौबो आं क्लियार होगोन जायगाया माने भिलेजआ जाहैबाय दमगाव ओमफ्राय जोंनि थानाया रानिखाता ओमफ्राय पस्टआ सटनिलिबारि डिस्ट्रिक्ट चिराङावनो बे माबानाया लोमजानाया चिरां डिस्ट्रिक्टनि दा आंनि बिखुनजो जायो बिखुनजो माने बिमाखौनो होननानै लाजायो बिमाखौनो होनबाबो जेबो उसुबिदा गैया गावनि बिखुनजो माने बिमा माने बिखुनजो बेबायदि सोमोन्दोजों थांनो हायो आरोखि दा बिमा असे बिमा बायदिखौनो आं साननानै लायो दा आं दाख्लैनो होनो सानदोंमोन भिडिअखौ मानो होननानै बुङोबा दा लोमजानायबो दङ न'खराव अनेक बेस्थ'नि गेजेरजों आं भिडिअखौ होथ'नो हायाखैमोन दिनै आं क्लियारखौ होबाय जेखि जाया फंबाय बिनानावफोर बुंनायफोराव माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय बेखौ आं निमाहा बिहरो जाहाथे नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन आङो उननि आपल'डआव होगोन जेखि जाया आइनि हाबा जानाय डेट अभारावबो मोनगोन ओमफ्राय आइनि जोनोम जानाय रिपर्ट बेखौ नागिरबाबो मोनाखै आइनि फिसाज्ला गेदेरसिन आरोखि गेदेरसिना बबावबा दोनदों होनदों दा बिनि बुंनायाव आङो 108 बोसोर मोनदों आरोखि दा जाखाबाय माखासे ओमफ्राय 108 बोसोरखौ जाजोबाखै होनदां होननानै माखासे सन्देह खालामो जानो हागौ जेखि जाया सन्देह खालामनाङा 108 बोसोरा थांबाय आइया दा बे समाव गोबां दुखु दाहा सैसोनांनानै दङ आंनि बिखुनजोआ दा बेखायनो बेस्थ'थ' मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फंबाय बिनानावफोर उननि आपल'डआव होगासिनो दङ बिनि बैसोनि रिपर्टखौ आं होगोन जोनोम जानाय रिपर्ट ओमफ्राय हाबानि रिपर्ट नांगौबा बेखौबो आं होगोन दा आइनाव आं गोबां खोथा दाख्लैनो सोंखादों सोंनाया थेवब्लाबो माखासे खोथाखौ नोंथांमोननो मिथिहोबावगोन आइया गोबाव बोसोर जोरबाय इसोरनि बोरनि गेजेरजों इसोरनि बोर नङाबाथ' इसेबां गोबाव जोरनांगौआ सहज खोथा नङा बेबायदि जोरनो गोबां इसोरनि बोर नांगौ नोंथांमोनाबो मिथिखागौ दा गोबाव बोसोर संसार जाबोनायनि उनावहाय बेबायदि मानसिया सानसे जोनोम जायो सानसे थांफिननांगौ जाखायो दा बिनि थाखायनो बिथाङा गावनि सम बायदि देहानि सैसो नांनायाव दङ आइया दा बेखौनो नोंथांमोनाबो हायोबा आइनि जिउनि थाखाय प्रार्थना खालामनानै होबानो जाबाय जेखि धोरोमाव थाया मानो नोंथांमोना आइनि जिउनि थाखाय प्रार्थना खालामना हो दा आं बेखौनो बुंनानै दोनथ'सिगोन मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन एसेनोसै भिडिअआ बयनिसिमबो गोजोन्थों।